जाय अना बर'फ्रा बर'फोर नायनो हामोन बिसोरनि बिमा बिफाया गासिबो बर'जोबमोन। If you money work out promote private limited. Work out promote private limited. Hey, tu kako nak ude. Rau nabu sungai besar. Gua cuba itu mau. Rau bus civil society nak sungai. Milam jibi boro pun nak sungai. Sanjumai pun nak sungai. Harci gua cuba itu mau tu. Oh promoralu boro nama. Oh promoralu leader nama. Bini ude berak garji. Hello man gana raisa logo नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जों मानव गेदेर BTC नि चिफ प्रमोद बर' सारखौ मा बाथ्रा बुंदों मा बाथ्रा जों सोंखारिदों दिनै प्रमोद बर' सारनि हेंथायै माखासे कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो लोगो नोंथांमोन प्रमोद बर' सारनि हेंथायै गोबां गाज्रिबो खोथा ओंखारदों लोगोसे गोबां बायदिसिना बाथ्रा जों दिनै हेंथा होदों प्रमोद बर' सारखौ दिनै लाजि फोनांनायखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो लोगो नोंथांमोन प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो। If you money work out promote private limited. Work out promote private limited. Hey, tu kako nak ude. Rau nabu sungai besar. Gua cuba itu mau. Rau bus civil society nak sungai. Milam jibi boro pun nak sungai. Sanjumai pun nak sungai. Harci gua cuba itu mau tu. Oh promoralu boro nama. Oh promoralu leader nama. Bini ude berak garji ka. Lasing runga garane bibu pas ya kini mata. Bicinai moti. Pilo pas ne beriba kiri kumba piu pas kori sebelum promote boro dangori ay. Ha? Oh ini je kiba IS question kore. UP जोबनायाव बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुथिखौ बोख्लायनानै प्रमोद बर'नि मुथिखौ होगोन बे गावथैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयियालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनि गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों बेयो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो बिथांमोना खोब मोजां मावदों जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ बिथांमोनखौ मदद होनांगौ खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिবলৈ বিচাৰিছিল তেতিয়া रुपनाथ ब्रह्म स्टेचु আমি বিচাৰি गायब कट गायब বিচাৰি পালে যে প্রগতি ভবন নতুন বিল্ডিং বনাই আছে ইয়াত ভিতরে একেবারে কিবা লেথারা ফেতারা বস্তা দিয়া বস্তাजों খাफबनानैसो दोनबाय दा प्रमोद बर'नि आखला मा आखल फालाय अ प्रमोद बर'आ गावल' गेदेर मानसि रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरद'लैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा हो कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्त्रि प्रथम बर'नि मन्त्रि कंग्रेसनि मन्त्रिमोन आं बुजिनो हायाखिसै प्रमोद बर'नि आखला मा बेलाय एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों मानो बोखारखो बिथांमोना स्टेचुखौबो इउपिपिएल गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो मा इसिबां अननाय फालाय सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन सिबिनो रोंनांगोन बिबार बावनो रोंनांगोन सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमोद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा फार्मासिस्ट होनानै जादों सोरबा डाक्टार होनानै जादों उमुक होनानै जादों एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरण बिनि सेर दङ बे जोंनि मोनसे लेन्डमार्क इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन क'क्राझार सिटि नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ रावनावबो सोआखै प्रमोद बर'आ बिलाय गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो आईएएस अफिसार एभ्रिथिं प्रमोद बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानो थिनबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिटि सालाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय बे पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेट सरेट खालामनो मोना मेडिकेल कलेज थाबाय थादों साथुफोर लाबो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ हिमन्तनिसो फैसा नाय मेडिकेल कलेज खुलिबोले फैसा नाय
মেডিকেল কলেজ চলাবলৈ বিজেপি গভর্নমেন্ট পয়সা নাই এই গতিকে এই যে সিভিল হসপিটাল এই সিভিল হসপিটাল দিয়ে ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি এটুই তার ম্যানেজমেন্ট ডাঙর ডাঙর কথা কব পারে উমুক বানাবো থুমুক বানাবো ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে তেখেতৰ ডিমান্ড নহয় নাকি আমিও এই অসমৰে ৰাইজ বাস অসমৰে বাসি বড়োলেণ্ড বাসি BTC বাসি আমাকো চাব লাগিব दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय RNB सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे ISBTखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ बिजेपिनानो बिदिनो बिजेपिनानो गासिबो उल्टा बे उल्टानि टिका उल्टा खालामोनबानो पलिटिक्स उल्टा करिबा फाले टिकेट पाबे এইটো রাজনীতি কিছুই কাম নাই কিছুই কিবা নেসেসিটি নাই খালি উল্টা করিবা ফালে এইটো উল্টা পার্টি এই কারণে মই কবলৈ বিচাৰিছে আজিৰ তাৰিখত এটা গখনা ইউপিপিএল মানে কি হা ইউপিপিএল মানে উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড উৰখাও প্ৰমোট প্ৰাইভেট লিমিটেড সেইটোৱে काको ना खुदे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमोदा होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाज गैयालाय बे मिथिया नामा बे RNB हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा RNB हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनो आंनि बुंनांगौआ थेंक इउ जाय अना बर'फ्रा बर'खौ नायनो हामोन बिसोरनि बिमा बिफाया गासिबो बर'जोबमोन दाबो DNA खालामनानै नायोब्ला नुनो मोनगोन आसाम मुलुगाव दाबो बर'नि सिनायथियानो बांसिन अब्ला मानाव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय दिनै कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमोद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंगासिनो नोंथांमोना नायनानै बुजिबाय अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो थारैनो प्रमोद बर' सारा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथावना खामानि मावनो हामाराखै नामा आरो गनायथावना खामानि मावनो हायाखै नामा आरो गोग्गाथाव खामानि मावनो हायाखै नामा आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावनो हायाखै नामा प्रमोद बर' सारा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।